आया मा जाखो बे सासेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आया मा जाखो बे सासेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंखाय हरनो गोजों हाथरखि गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय नोंथांमोना मोनसे भाइराल भिडिअ नुनो मोनदों होनबा नोंथांमोना ससे इन्ट्र भिडिअआव नायनानै मिथिखाबाय आरोखि ना दा बाथ्राया ओरैबायदि जादों आरोखि ना फैसालिनि भाइराल जागासिनो दं आरोखि दै लोगोफोर माने बै बारावबो फैसालिया मिथिनायाव आरोखि ना जोंनि समाजनि गेजेरावहाय बिराद गाज्रि अबस्थायै भाइराल जाखाबाय बिराद वान्टेडखा आरोखि ना ओमफ्राय आरो दाबो बिनि बेबायदि आखला नुजादों आरोखि ना रायजोफोर दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव आरो फिन खेब बिनि भिडिअखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायनाय जाबाय आरोखि ना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो माबायदि मोसादों आरोखि ना माने फैसालि ब्रह्मआ नैबेखौ नायनानै ला लोगोफोरनि नैबेवहाय लिरनानै गाव पस्ट खालामदों आरोखि ना माने बे पस्टआव लिरदों बियो माने गावो मोनसे गावनि लोगोनिबो होनदों आरो बिब'निबो होनदों आरोखि ना बिनि बार्थडेआवहाय थांनानैहाय आरोखि ना हेपि बार्थडे बेवहाय थांनानैहाय बियो मोसादों होननानै बुंदों आरोखि ना दा मोसानाय स्टाइला माबायदि जादों बेखौ बयबो नायनानैहाय मोजां बुंनाय नङा आरोखि ना बे बार्थडे जानो थांनायावहाय गोबां डेन्जार हौवाफोरजों मोसानाय नुनो मोनदों आरोखि दा बे भिडिअआ गोबां भाइराल जागासिनो दङ दा बेखौसो आंबो बुंनो गोसो जादों आरोखि ना दिनैसिम फैसालिया गावनि बे गाज्रि आखलखौ गारनो हायाखै आरोखि ना बिदि लाक्जारिस देखायनायावनो बिदि स्टाइलिश बिदि इन्टारेस्ट मोसानाय नागिरनायावनो बियो बै बारावहाय माने USA आव सहैबाय आरोखि ना बियो USA आव सहैनानै फैफिनदोंमोन फिसायजों जायगा होजायाखै दिनैसिम आरोखि ना बियो फिसायजों दिनैसिम जायगा होजायाखै आरोखि बेफोरबायदि आखलनि थाखायनो दिनैसिम बियो दाबो सोलायनो रोङाखै नोंथांमोना मा बुङो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्टखौ खालामनानै फोरमायहरनो हागोन आरोखि ना फैसालि बायदि मानसिया बे बैसोआवबो दाबो बेबायदि इन्जय खालामनो समायबावो नामा आंनिबाथ' एकदम जे फैसालि ब्रह्म बिथाङा जे देखायदों बार्थडे जाहैदों मोसादों हौवाफोरजों इन्जय खालामदों बिनि जिउआवहाय बियो फैनो नांला आरोखि ना बेबायदि जानो नांला फैसालिया दा न'खर गैया संसार गैया आरोखि ना गारजाबाय फिसायजों बिदियावनो आरोखि बेबायदिखौनो दिनैसिम सोलायनो हायाखै ना दा आं जोबथारनायाव बेखौल' बुंबावगोन आरोखि ना मोजाङै थानांगौमोन ना इसेबां गाज्रि बदनाम जाबोबाय फिसायजों गारजाबाय न'खराव गैया बाहेरा थायो दा बे मोसानायखौ नायोबा मानसिफ्रा गोबां सन्देह खालामदों आरोखि ना माबा मोनसे लाइन थानो हागौ आरोखि लाइन थानो हागौ होननानै गोबां गाज्रि सन्देह खालामगासिनो दङ बेखौ बुंदों आरोखि ना फैसालि ब्रह्मआ माने आंनि सायावहाय माने गाज्रि साननाय अयथासार साननाय नङै खोथाखौ बानसावनानै गाज्रि बुंनाय बेबायदि खालामबाय थानानै मा मोननो बेखौ बुंदों आरोखि ना दा समाजा रायजोआ जेखौ नुदों बेखौ बुङो आरोखि ना ससियेल मिडियायाव जेखौ नुयो मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि बे बाथ्राखौसो बुङो खिन्थु दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आरोखि ना आं दा ससे बिनि इन्ट्र भिडिअखौ होबावनि लोगोफोर दे नायबानो जाबाय भिडिअखौ आया मा जाखो बे सासेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आया मा जाखो बे सासेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंखाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारगैया गोसो जायो एंखाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आया मा जाखो बे सासेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आया